हेलो लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे भिडिअ बयखौबो बरायग्रोना लानाय जाबाय आसा खालामो नोंथांमोना आंनि भिडिअखौ मोजां मोनगोन आरो जोबजासिम नायलांगोन होननानै नै दा फोथार बारियाव दंफैयो आरोना जोङो दासो फैखादों माबा मैगं फुनो गथ' गथाय लाना फैदो नै मा नाम इयो लिजा दे हाय होननाय लोगोफोर हाय होननाय ओरैबालाय हाय होनोसै दे ओइ बाबाया मोनफैखाबाय मा मैगं मोनो फुनोसै आरोना लिजा आं फुना होगोन उनाव फुना होगोन ए माया ओंखाम लाबोगोन दाना जोंहा बिबोनांनि फिसाजो जोङो फाजा लाबोखाबाय दिनै फोथारावनो ओंखाम जागोन आरोना जोङो माइबो हाखागोन नालाय ओमफ्राय आङो मैगं फुगोन जिखिनि मा मैगं मोनो मोनासो जाबाय नै मोनाया गिदिरथार मार मुथि जखादो ना जों गायनाय नालाय अयथासार जाखादो ओइ सासेया बांसिन हादो अ खासिखौ बे पाखनाखौ खेबथारलाय मालाय खासिखौ खेताबाथाय आखाइखौ फ्रि मोनो मोजांथार मोनो बार फ्रि मोनो खांबोबाय जोङो मैगं खानायनि ओंखाम जाखानोसै इखि भाजायो बयलारजों आलु दुन्दिया बाथोन पापर Silulu. Oh, sana. Laut Thailand. Ấy mà bạn yêu sinh nó này.